जौसाङाव नुजाफैनो थाखाय खावलायबाय आरो बेजों लोगोसेनो जोंनो हांख्रायनानै लाबोजानाय सिमां नार्जारि सन्तेश्वर बसुमतारि अरन राजा मोसाहारि बिथांमोना जोंनो दंफैखायो बिथांमोनखौ जोङो दान्दिसे उनावनो जोंनि जौसाङाव फारि फारि देखायगोन दा जोंहा जोंनो हांख्रायनानै लाबोजानाय जोख्रेबहां नार्जारि बिथांखौ जोंनि जौसाङाव काटारनिफ्राय लाबोदों अमृत रोसिसो रायगोबाय ओमफ्राय बे आंनि नङा बे लकेलसो बे लकेलखौ नाङा दे लकेलखौबो लाबोदों रा दांला लुगोन आं लोङालै बेखौ बेखौनो लानो बेनो होदो माथो होनो हाखो सिनायो मोनलोंफेरबाय मानेखौ खाथिनिफ्राय फोना सोंलाय जेबो सिनायाखैना बेखौ मोनलोंफेरबायमोन नामा गुबै लोंनायसो मोनलोंफेरथ'वाखैमोन मा नाम बा बेबा नायदो ओरैहाय लिरनाय दङ कम्पानिया ओरै लिरनाय दङलै जिखियानो जादोला दे गोथाव जागोन बायदि नुदों नामा खुलिना नायलायलायदोलाय दे खुलिना नायलायलायदो खुलिना नायलायलायदो खुलिदोब्रा ए रोङानो खुलिनो आंबा रोङाखै वाव आनबक्सिं लिजा जुमायनि आनबक्सिं खालामबाय जोंहा खुलिनोसैबो खुलियाबा मानोथो दोनबावनांगौ बेखौलाय टेस्टिं होनांगोन ना ने आया लोंथ'नाङाहाय नोंसोर स्टेजाव दा प्रग्रामावहाय स्ट्रंसाना लामा गैया लामा गैयानोहाय बिस्रा खाथार जोंहा जाबालाय दिलेयाखै नाय नोंनि महर मोखांखौ हरावलाय फ्रायनो माबाया थाजि जाबाय लाजोबबाय नोंहाय खोलादो नोंना खानायाव बिबार गोनां दंलायो नामा मा दै होनांगौ बिराद स्ट्रंसो थैगोन नोंसोर दै होआबा 40% माबा दङ थैबा थैथिंसै गांला बुंला नङा फांसन दङना मेथाइ खननांगौना दा नर्मेलसो होमबालाय मेथाइ खनामा 40% माने नर्मेल जाबायना 40% नङा 40%आ एखेब्रा जोंनिजों बेखौ खननो सोर नोंबो मेथाइ खनगोन मेथाइ आफाखौ मानो जथेखो इनि आन्दाजफोना आन्दाज थेजासल' होनबाय थायो बावफ्रांदों 1 2 3 गो वाव दे लोंनाय नों खोन्थादो आंनो जुमाय गंसेजों बुरखाय जाजोब्बाय नोंसोरो टेस्टि जुमाय बथलसे हा सेन दङ ना बिराद स्ट्रं स्मेल ना सेना स्ट्रं माने जुमायाबो स्ट्रंखा बांद्राय लोंखानाङा नोंसोर दा मेथाइ खनगोनाव सिंगारफोरानो इदि एथ'बां लोंबालाय बोरै जानो दे लोंबावदो खनसे काटारनि जौ लोंजेनबायानो माला जोंब्रै सिगांलै दे हापि बैसागो बड'लेण्डनि हापि बैसागो माबेलाय काटारनि साफात नामा नङा काटाराव साफात गैया जिरायदो लोंनोबा हनै मा सियो खेजुर फिथाइ गोथाव दा जिखुनु माना इसना फेस्टिभेलफोराव माफोरावहाय इसरा खेजुर फिथाइखौ जायो आरो जेरै जोंहा गोदै जायो नालाय खिर बायदिसिना इन्डियायाव ओमफ्राय इसना खेजुर फिथाइखौ जायो गोथावानो गोथाव जाबाय आंबो नाय जाथ'आबो गुसुखौसो जायो आं मोसादो दे Beisagu बोथोराव जों आंनि मुङै संनानै दोननाय माइब्रानि जों बिदैया मानसिया थांजोबा बिहाव जायोमोन नामा औ बिखौबाय फांसन आयै फिसा नोंहा साननैसो थानो मोनगोन न'आवलाय
बारा बावाखै बावला थांफिननांगौ थाब हाबा जानोसै 29 थारिखआव खान्दानाव सासे हाबा जायो थानांगौ होनदों जागोन मा जायालासे थानो हामा हामा थाब हाबा जाथोंसै ओरैनोथ' मोनखायो गावसो लाया मा जाथोंसै मा जाथोंसै होनलायनाय बेलाय थै गङा ने बेयाव काटारावसो जानांगोन काटाराव नायनोसै काटारावसो जानांगोन बड'लेण्डआव जानानै काटाराव लांफानोसैनो बेखौनो देनाय लांफादो देनां साख्रि जोब्बा फैदो बडिगार्ड लांफानोसै ओमफ्राय माबा मा होनो हा हु बायखाबाय नालाय न'आ लुहरबाय थादो गोजाननिफ्राय लुहरबाय थादो एसे फैसा होनानै औ जायोना दे मालाय बयबो बिदिसो खालामखायो आबौआ उन्दुबाय नालाय बड'लेण्डनिफ्रायनो लांदो बड'लेण्डनिफ्राय थांसै सब फलोवार्सफोर गोजा थांमोनालाय आपसि मा आपसि जायो हा आपसि जायो ने मोजां दा आफा खबरा मोजां मोसाला मेंबाय हालिगावसो मावो हा कालिगावआव मावो बिआर फिल्डआव दे मोजां लोगो मोनना मोजां बिसाजिफोर गोजोननाय थाबाय आरो फरायसुला फरायसुलि स्टुडेन्टफोर फैगोन निश्चय बैसागो मेथाइसो रोजाबगौमोन दा दामग्रा देग्राखौबो आं दहाय नुबाय सेरजाफ्रानो हांसोबाय हामनो नागिरनानै होमबाथ' आं मा होननानै बैसागो मेथाइ रोजाबगोन बेयाव बैसागो हिसाबै बैसागो मेथाइसो रोजाबनांगौ आरो गाबोन बेलेगसो खननांसिगोन न'आव थांनांगौ सेंग्रा सिख्लानि मेथाइसो डाइरेक्टसो काटारनि आब्रा बेवहाय गाज्रि मोना दे न'आव थाङाखै बिनांफोर आदै मादैफोर गाज्रि मोननाङा आंखौ लिंहरनायलाय आं फैदों आं गामियावबो आंखौ लोदोसिन जाबाय होनदों बाथौआरियाव सानसे आंनि बिखुनजोआ आनलायदोब्रा आंना बिखुनजोआ लोदोसिन जाबाय होनदों मा होनोमोनलाय बेनिखायनो आं दा रोजाबनो नागिरदों आरो बेवहाय आं मेथाइ रोजाबनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा अन्नानै निमाहा होनांगोन mong nggak nolai hai nolai mong gitu dirbai monga apaan cha dakhli se Christmas aw ijlo monya abo re hai nolai apaan cha apa nih cha hai nolai nanga salaya mai segi dirkha mungdangka ore belai mong mai segi dirkha za nang thain sta army school a ayo nang angko khalabane thanai nangla hamnai nangla nang ithu dirbai ता ओंखामखौ भिडिअ खालामदां जों ओंखाम जानानै थांसै फुक माख्रायाव ओइ लिभा जि गोथाव नुदों ने इले माथो बे सानाया सोरनि आग्लायनायखौ आं लाबोजोब्बाय सेवबालाय गाबोन जागोन सानाया आयु फानलु फिसा फिसायानो जि गोथाव जाखागोनदां रायलायबाय थादो ओंखाम जानि र' ओंखाम जागोन आयु सासेया हनै पान्जाबा गय जानायखौ बोनां बुरै बायदि जाखायो लिजाया मा होनो दे बेखौ बे गय होग्राखौ मा होनो दे लिजा हो बाटा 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 सट्टा गय बाटा गय बाटा आंलाय मिथियाहाय गय बाटा जाया इफोरबायदि बुस्थुफोरखौ फेबाय गय बाटाया खनसे फट' खेबना लांदो आबौ फट' खेबना लांदोनोहाय भिडिअ बानायखादों खोमसिसो जाबाय आंखौ नायबाय थादो आबौ नोंसोर न'आव थाङा फेमिलि फट' लानायाव थाला इउनिफर्म लाबोदो आंहा